गोथां समाव बोरायब्लाबो बुरिब्लाबो गोसो थोलायखा बोराय बुरि जानो गोसो गैयाबा बिटिसिआव था बिटिसिनि मानसिफ्रा बोरायनो रोङा बा बुरिनो रोङा ভিডিওनि ফুটেজखौ এসে खोनासंलां বিটিসিৰ মানুহ বয়স নাযায় বিটিসিৰ মানুহ বয়স নাযায় প্ৰমোদ বড়োৰ দিনত বিচিডিসি সেক্ৰেটাৰী কথা কৈছেতো আৰু পৰেশৰ কথা কৈছে ইহঁতে যদি জেনুইনলি সঁচাকে যদি চাকৰি দিছে ইয়াৰ আমাৰ ক'ব লগা কি আছে কিন্তু ইহঁতে যে চাকৰিটো ঠিক ঠাক হোৱা নাই प्रमोद बर' फेरेंगा बिसिडिसि आरो फरेस्टआव साख्रि सोनाया बिनि सायाव इनकुवारि खालामगोन होननाय बाथ्राया ओरैनो खुगायाव फावथिना बुंबाय थाबा जानाय नङा मावनानै दिन्थिनांगोन फरेस्ट डिपार्टमेन्टआव आरो बिसिडिसिआव फेरेंगा आरो प्रमोद बर'आ गावनि पावारखौ लानानै गोसोबायदि साख्रि सोनाया बेसेबां सैथो बिनि सायाव इनकुवारि खालामनानै दिन्थिथारनांगोन खुंथायाव थानाय बर'फोरनि हायानो दा थांगोन बर'फोरनि हायानो दा थांगोन पुरनखौ दिनै माखासे मानसिफ्रा लोगो लाफानानै बे दौलदारिफोरजों होनो नागिरगासिनो दं कमिसन लालायनानै फैसा लालायनानै बे दखानदारिफोरजों होनो नागिरगासिनो दं बे खुनुदिन जानो हाया सांग्रां जा जेब्लासिम दावराव देख्रेब सारनि टिमा थागोन अब्लासिम बिटिसिआव बर'फोरनि जेंनायाव गसंगोन क'क्राझारनिफ्राय भुटान थांनाय ट्रेन लामायाव बर'फोरनि माखासे न'खरा हा थांगोन बिनि सायाव सोरबाफोर दालाल खालामनानै जानो सानदोंबा सांग्रां जा जेब्लासिम दावराव देख्रेब सारनि टिमा थागोन बिटिसिआव दालाल सोदोबानो थानाय नङा বড়ো থাক না লাগে মোকো লাগে পালে তো মোকো লাগে মই কৈছি লাগে বড়োলে নালাগে পালে মোকো লাগে बे फंसे बाथ्राया जोबोद बाख्नायथाव बड'लेण्डखौ मोनोबा आंनोबो नांगौ बड'लेण्ड सोदोबा जोबोद जोंनि बर' हारिनि थाखाय गनायथाव डियार नार्बा सारा बुंदोंमोन बे फंसे बाथ्राखौ थांखि जि थांखिखौ लानानै आगान सुरदों गोथै बारिसिम लांफानो हानांगोन बे फंसे बाथ्राया जोबोद बाख्नायथाव जोनोम जानाय समाव हारसिङै फैदों आरो थैनाय टाइमाव हारसिङै थांनो गोनां जायो जेब्लासिम थांनानै थागोन बे फंसे बाथ्राया गोथैसालिसिम लांफानो हागोन ना हाया डियार नार्बा सारा बुंदोंमोन खर' गंग्लायनानै थांनानै थानो ना नांनानै उदाङै दाद्दायै थांनानै थानो इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि जिउआवबो बेबायदि मोनसे सोंलुआ फैदोंमोन जों अराय इंलेन्डनि सिङाव थानानै थांनानै थागोन ना जों नांनानै उदां खालामनानै बुहुमनि बिखायाव उदां बायदियै थाङो When these two questions arise in the life of America also. They had two options. Whether to submit for forever under England or to fight and become independent nation. So America decided to fight under the leadership of George Washington. They fought against British, against their mother nation, and they become independent. Americanफ्रा सुख जानाय नासय जानाय गादब जानायनिफ्राय उदां खालामनो थांखि लानानै नांबाय जर्ज वाशिंटननि दैदेननायाव नांनानै देरहानानै उदां हादर दाबाय उदां मोनसे समाज दाबाय उदां मोनसे माहारि एबा नेसन दाबाय बेनि उनाव जों दिनै नुदों आमेरिकाया ओरैबायदि दावगाबोबाय जे आमेरिकायानो दिनै बुहुमनि बयनिख्रुइ साबसिन हादोर बयनिख्रुइ गोरा हादोर after the independence. Now, America has achieved such a tremendous success that America has become the strongest nation in the world. So, बेनिखायनो दिनै जोंनि बर' माहारिनि जिउआवबो बे मोननै सोंलुआ सिखारदों जों अराय सम हारसाफोरनि सिङाव थानो ना मारवारिफोरनि सिङाव थानो ना बांगालफोरनि सिङाव थानो दिनै बे सोंलुआ जोंनि जिउआव फैदों माहारिनि जिउआव दिनै फैदों जों अराय गंग्लायगोन ना जों दिनै नांनानै दावहा नांनानै बर' माहारिखौ उदां खालामदों जों दिनै मा खालामदों जों दिनै फिनदों नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दानायानो बिनि फिन जे जों अराय सम गुबुननि सिङाव गंग्लायनानै थाया गुबुननि आथें सिङाव थाया जों नांगोन आरो बे फिनानो दिनै नोंथांमोना दिनै फिन होदों जे जों अराय सम हारि हिसाबै गंग्लायनानै गुबुननि आथें सिङाव थांनानै थाया जों नांगोन बेनिखायनो दिनै नोंथांमोना गावनि बिमा बिफा गावनि आंगो लोगो गावनि हा हु गासैखौबो नागारनानै दिनै बेयाव दुखु दाहा लानानै ट्रेनिं लाफैदों
So you are a reply that we will not submit for forever. You are a reply. That is why you have come here to fight. दिनै नोंथांमोना अमायखौ उदां खालामनो जि सानथांखि सानस्रि लानानै दिनै बेयाव फैबाय बेखौ जों नायनो बाख्नायदों आरो बाख्नायजाथाव नोंथांमोना जि सानस्रि आरो थांखिखौ लानानै दिनै फिन होदों जे जों नांगोन आरो उदां खालामगोन फोथायदों जों बे थांखिखौनो लानानै नोंथांमोना नोंथांमोननि देहायाव जिउ थैथासान्दै अराय दावगालाङो बोरमा मावथिनोबो नोंथांमोन दिनै सिमां नङाब्ला जों माब्लाबाबो खामानिखौ जागायजेननो हाया नोंथांमोना जि सिमां लानानै फैदों माहारिखौ उदांस्रि खालामनायनि माहारिखौ सिबिनायनि बेखौ जों दिनै अराय बाख्नायदों बे थांखि आरो सानस्रिनि थाखाय जों नोंथांमोनखौ साबायखर होदों दिनै जों नुदों जे जेरावबो सिमाङानो सिगां सिमां मिन्स साननाय हनाय सानस्रियानो दिनै सिगां दिनै जों अखाफोराव थांनायनि खोथाखौ सानोब्ला बे साननाय हनाय मोनसे सिमांफोर बायदि To go to the moon, it was a dream once. People dreamed. मानसिफ्रा सिमां नुदोंमोन जे अखाफोराव थांगोन नायथारगोन मा दं That dream, the Russian, the American had started their mission. बे सिमांजोंनो रासियाननि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर आमेरिकाननि साइन्टिस्टफोर एस्ट्र'नटफोर बिसोरो दिनै जागायजेनबाय बे सानस्रि सिमांजोंनो जागायै गोबां दुखु दाहानि गेजेरजों गोबां थाखा फैसा रां रुफा खरस खालामनायनि उनाव थैजौ गारनायनि उनाव अखाफोराव थांनो हाबाय थांबाय नायहैबाय बेबायदिनो दिनै जिखुनु खामानि मावनायाव साननाय हनायासो सिगां सानस्रियासो सिगां दिनै जोंहा सिमां मोनसे थानांगौ दिनै जों बुंदों जे नोंथांमोना सिमां नुनानै फैदों माहारिखौ उदां खालामनायनि बुहुमनि बिखायाव बर' माहारिखौ देबदा दुबदायै गोगोम मोनसे हारि हिसाबै गायसननायनि सिमां लानानै फैदों बेखौ जों दिनै बाख्नायदों आरो जों बे सिमांखौ नुनानै जों गोजोनदों Now you have a mission and this mission has to be fulfilled by you दिनै नोंथांमोना जि थांखि लानानै फैदों एबा जिउआव जि मिशन लानानै फैदों बर' माहारिखौ उदां खालामनो बे मिशनखौ जों फोथायो नोंथांमोना फुलफिल खालामगोन एबा जिउआव देहायाव जिउ थासान्दै मावलांगोन दिनै नोंथांमोननि जि ट्रेनिं बे ट्रेनिंआ जोब्बाय गोबां कमरेडफ्रा जोंनि गोबां मावथि लोगोफ्रा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थै जिउ होलांबाय जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थै जिउ मावलांबाय दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथै सालसिम लांफाबाय बर' मानसिफ्रानो दिनै बिदि खालामनानै माने फैसाखौ खम माने जायनाखि बिफां लाइफां जिरादनि क्षतिपुरन बिनि क्षतिपुरनखौ बे दखलदारिफोर होनो नागिरदों जाहाथे बेखौ खालामा खबरदार आरो जों खबर लाबाय थागोन बिदि खालाम मोना दा जों डिसिबो रायलायबाय दिनै आरो बिदि जादोंब्ला बेहाय जायनाखि इलिगेल खामानि इनभल्भ दं बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ दा जोंना होखानाय बेबस्था लाया अब्ला जों मा जागोन जों सेस जालांगोन दा गथिखे जोंनि भट बेंकआ देरसिन जानो हाया बड'लेण्ड जनारि सरक सामन्स आरो लोगोसे बे मजाबारि गामिनि जायनाखि गामि गारना खारनाय दुखुथिया न'खरफोर दा बिसोर ज'नो चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनारनाव जों गांसे मेम'रेन्डाम हरनाय जाबाय दा बिथांनि मेम'रेन्डाम हरनाय खालामना बेनो जे बे मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्ट माने 1947 5 आगस्टआव दानाय 5 डिसेम्बर दानाय दा गथिखे 5 डिसेम्बर 1947 निफ्राय उनाव खुनु नन प्रटेक्टेड क्लास मानसिया बे गामियाव हाबनानै थानो मोना बिनि हाखौ रावबो लानो हाया बिनि हाखौ सोरबा आवग्रिना लादोंबा बेखौ होखारनांगौ आयेनाव दंखायो बे माने नामजारिबो जाया दा खिन्थु दुर्भाग्यक्रमे बे हाया दिनैसिम नामजारि जायाखैब्लाबो मालाय माने हारिनि मानसिया बे हाखौ दखल खालामनानै दङ दासिमबो आवग्रिना लादों दा जावले जोङो माने आसाम सरकारखौ जोङो नारसिनबाय थाबाय बिटिसि सरकारखौ नारसिनबाय थाबाय खिन्थु दिनैसिमबो बिसोरखौ बे जायगानिफ्राय बोखारनानै बर'फोरनि हाखौ बर'फोरनो होफिननायनि खुनु थांखि माने लानाय जायाखै थांनाय 2019आव चिरां जिल्लानिनो एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिसार खालामनानै होदोंमोन जे बे मजाबारि गामिनि हाया बर'फोरनि आरो बे हायाव दासिमबो बर'फ्रानो
माने खाजोना होबाय थायो आप टु डेट दा दिनैसिमबो खाजोना बिसोरो खिन्थु दा गथे बे बाथ्राखौ एजुकेटिभ मेजिस्ट्रेटआ बिसार खालामना होदों बे हाया बर'फोरनि आरो बे हाखौ खाजोना होबाय थायो बर'फ्रानो दा बेनिखायनो माने हानि जितु लेन्ड रेभिनिउ साबजेक्ट बियो जितु बिटिसिनि बे बिटिसिआनो बेखौ दायथ' लानांगौ होननानै एजुकेटिभ मेजिस्ट्रेट लिरना होदों 2019 खिन्थु दिनैसिमबो बे जिनिसा मोजां इमप्लिमेन्ट जायाखै मावफुंनो हानाय जायाखै दा जों मावफुंजानो लुबैदों मावफुंनांगौ आरो जों जेरैखिजाया मावफुंहोगोन बेखौ दा आयेना जोंनि आखायाव दं जिहेतु जोंनि पेपाराव दं जिहेतु जों बे समाव जुदि मावनानै लायाबा सोर माने माला मावना होबावनो दिनै आसाम गभर्नमेन्टआ माने सरकारि हायाव इलिगेल भाबै हाबनानै थानाय एंखुजाफोरखौ होखारगासिनो दं दा हरैहाय होखारगासिनो दङ दा बिसोर जोंनाव फैनानै थाफैगासिनो दं दा जोंना होखारनायनि बेबस्था लाया अब्ला जों मा जागोन जों सेस जालांगोन दा गथिखे जोंनि भट बेंकआ देरसिन जानो हाया जों भटनि थाखाय जोंनि हा हुखौ सेस खालामनो हाया जोङो माने बर'फ्रा जोंनि हा हु रैखाथिनि थाखायनो जोंनि हा हु रैखा नांगौ होननानै जों आलादा रायजो बिदों आलादा रायजो बिनानै जों दिनै बिटिसि मोनदों दा गथिखे जों दायथ'आ बेनो जानांगौ जे जों जोंनि हा हुखौ फार्स्ट रैखाथि नांगौ जेरैखि जों रैखाथि नांगौ आरो बेबो जोङो थाखानाय आयेनजों जोङो आयेन होदों बे ब्लकआवथ' रावबो हाब मोनखाथारा आरो बे हाब मोननि जायगायाव बोरै थानो मोनगौ खिन्थु होखारथारनांगौ बे हाखौ जों क्लियार खालामनांगौ दा गथिखे जों दाबि खालामदों दिनै जों डिसिजोंबो रायलायबाय बिराद मोजां रायलायबाय जों डिसिआ खोब मोजां मानसि बर' मानसि जों गोदो दिल्लीयाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों जोङो माने थायोब्ला ज' थायोब्ला बिथांमोनखौ जों लोगो मोन्दों बे डिसिजों जों रायलायदों ज' खामानि मावलायदों बिसोर बिथांमोन खोब माने गोसो गुदुं मोजाङै खोनासंदों बेखायनो दा दानि माने जायनाखि बिटिसि सरकारा बे बेल्ट ब्लकनि हाखौ क्लियार खालामनो थाखाय जोङो माने मजाबारि गामिनिफ्राय स्टार्ट खालामनांगौ बेनिफ्रायनो फार्स्ट स्टार्ट जानांगौ बेल्ट ब्लकनि माने जायनाखि हा रैखाथिनि खामानि बे स्टार्ट जानांगौ मानोना बे हाया बर'फोरनिथार आरो बे हाखौ खाजोना होबाय थायो बर'फोर दासिमबो खुनु जुक्ति गैया बे हायाव गुबुना माने हाबनानै थानानै आरामसे माने रुजु रुमु रायजागोन बर' फिसाफ्रा बे जायगानि मानसिफ्रा बाहेरायाव खालामनानै थाहैगोन आलाय सिलाय जागोन बे खुनु जुक्ति जानो हाबि खाजोनाबो होबाय थायो बिसोरो खाजोना होयो बर'फ्रा दस्राफ्रा फैनाय बेखौ आरो उपभग खालामबाय जायो बे बोरै जानांगौ बे जानो हाया गथिखे बेखौ जों खुनु दिन मानिनो हाया जों एनि हाव जों बेखौ माने माबा होगोन बे हाखौ क्लियार खालामहोगोन आरो बेखौ माने बर'फोरनो हा बिगोमाफोरनो समजायना होनो थाखाय जों माने जरदार भाबै नांगोन थांनाय जायनाखि माबा इउपिपिएल सरकार फेरेंगा बसुमतारी इएम लेन्ड डिपार्टमेन्टनि बे बिथाङाबो होखारनाय बाथ्रा बुंनायदोंमोन बिथाङा जोंनो होखारबाय थादोंमोन जे जों बिसोरखौ बाहेरायाव दोनहैगोन बाहेरायाव दोननाय खालामनाय जाबाय मानाय जाबाय खिन्थु बिदि बुङै दिन थांबाय खिन्थु जेबो खालामनाय जायासै खिन्थु रावबो होखारा रावबो बेखौ जों जेबो खालामनो हाया रावबो खिन्थु बुङाखै रावबो मानोना जों आयेना जोंनि आखायाव दङ जों आयेनखौ बाहायनांगौ मोनजायो जोंबो मालायजों नांलाय खमलाय खालामनायनि बाथ्रा गैया आयेन बाबै बिसोरखौ माने बाहेरायाव लाङो ना मा लाङो बे हाखौ क्लियार खालामनांगौ आरो बे हाया बर'फोरनि समजायना होनांगौ बे जोंनि दाबि आरो लोगोसे दा गोदानै मोनसे दा जेंना ओंखारदों गोदान जेंना जाहैबाय दा बे हाजों बे मजाबारि गामिजोंनो रेल लाइन लांगोन भुटानसिम लांगोन दा बे रेल लाइन लांबा बे मजाबारि गामिनि बे बर'फोरनि हायानो दा थांगोन दा बर'फोरनि हाया थांगोनखाय दा मा जादों दिनै बे हानि माने जायनाखि कम्पिटिसन हाजों थांगोन बिनि क्षतिपुरन बे क्षतिपुरनखौ दिनै माखासे मानसिफ्रा लोगो लाफानानै बे दखलदारिफोरनोसो होनो नागिरगासिनो दं कमिसन लालायनानै फैसा लालायनानै बे दखलदारिफोरसो होनो नागिरगासिनो दं बे खुनुदिन जानो हाया दा बे जायगायाव माने हा थाङो गासै बर'फोरनि हा थाङो गासै 13 नखर बे 13 नखरफ्रा सरि 14 नखरा रेल लाइनजों माने माबा जायो रेल लाइन लाङो 14 नखरजों दा गथिखे बे 14 नखरा एफेक्ट जायो बे 14 नखरा जिबां क्षतिपुरन मोननांगौ बेखौ मोननांगोन दा बिनि सारा जुदि सोरबा बे दखलदारिफोर जुदि लोगो लानो होननानै जाया मानोना लेन्ड जायनाखि माबा डकुमेन्टस बे गासैबो फिसिनायखौ दंजोबखायो दा जों बेखौ डिसिजन रायलाय जाबाय जाहाथे बिथाङा सार्कल अफिसारखौ बुंनानै सार्कल अफिसारा जाहाथे बेबायदि खामानिखौ मावनो हायो जाहाथे कम्पेनसेसननि जुदि मावफैयोब्ला बे गामिनि मानसिफोरनो जाहाथे बिसिनि एकाउन्टआव सोनो हायो जेनेबा बाथ्रा बुंनाय जाबाय लेन्ड डकुमेन्टआ बिसिनि आखायाव दंखायो आरो दा बिनि गेजेरावनो मोनसे दा फैबाय मा रेल लाइन थांगोनखाय दा बेयाव माने माखासे माने मानसिफोर कन्ट्राक्टारफोर लकेल कन्ट्राक्टरफोर ओंखारदों देवानिफोर ओंखारदों जे बिफां लाइफां गायोब्ला माने बिनि क्षतिपुरन हिसाबै बे हाब बिगोमाफ्रा मोनगोन बेबायदि आरोखि दा हाब बिगोमा मोनबाथ' बिसोर मोननांगौ बे जायगायाव बर'फ्रा मोननांगौ खिन्थु मा खालामदों बै जायफ्रा दखलदारि गुबुन हारिफोर हाबनानै थानाय बे गुबुन हारिफोर हाबनानै थानाय दखलदारिफोरनोसो माने दिनै बिसोरसो होनो थाखाय दिनै बिसोर माने रायलायदों बिसोर खालामदों आरोखि बे बोरै जानांगौ बियो हाया बिसिनि बे जायगायाव बिफां लाइफां नोंसोर गायगोन नोंसोरो ओमफ्राय देनां माने रेल लाइन थांगोनखाय जोंहा जिराद क्षति जाबाय जोंनो क्षतिपुरन नांगौ होनना बुंसै बिफां लाइफां थांनाय आबाद आला थांनायनि जिराद माने बेखौनो बुंनाय जायो बे माखासे माबाफोर लिबुफोर गायनाय जेनेबा गय बिफांफोर आनारसफोर खान्थाल बिफांफोर थालिर बिफां थाइजौ बिफां बायदिसिना बिदिनो माइ माने बेसर माने फुख्रिफोर बेफोरनि जायनाखि क्षतिपुरन आरोखि बेखौ बे जायनाखि दखलदारि बिसोरसो होनो नागिरनाय खायदाखौ जों खोनादों आरोखि दा जों बेखौ दिनै बुंनाय डिसिजनआव बुंबाय दिनै बेखौ खालामहोनो खबरदार सोर देवानि ओंखारदों बियो जों बेखौ रायजोफ्रानो हमनांगौ बेखौ बे जायगानि बर' मानसिफ्रानो दिनै बिदि खालामनानै
माने फैसाखौ खम मोनबाय जानाखि बिफां लाइफां जिरादनि क्षतिपुरन बे क्षतिपुरनखौ बे दखलदारिफोरनो होनो नागिरदों जाहाथे बेखौ खालामा खबरदार आरो जों खबर लाबाय थागोन बिदि खालाम मोना दा जों डिसिजनबो रायलायबाय दिनै आरो बिदि जादोंबा बेहाय जायनाखि इलिगेल खामानि इनभल्भ दं बिसोरनि सायाव एक्सन लानांगौ लिगेल एक्सन लानांगौ बिसोरनि सायाव जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो जाहाथे जोंनि मानसिफ्रा सोरबा बिदि इनभल्भ दं আজি ডিপাৰ্টমেণ্টেল ৰিভিউ মিটিং আছে ডিসি কনফাৰেন্স হলত এইটো হ'ল আমাৰ 24, 25, 25, 26 বিটিসি অঞ্চলত যিখিনি উন্নয়নৰ কাম কৰিছিল সেইটো কিমান প্ৰগ্ৰেছ হৈছে হোৱা নাই সেইটো আমি ৰিপৰ্ট ল'ম ফাইনান্স কমিশনৰ আৰু যেনেবা আসাম আৰু PWD ডিভিজনৰ যেনেবা আসাম মালা হওক ৱৰ্ল্ড বেংকত হওক বা প্ৰমোদ বড়োৰ দিনত যেনেবা গুডউইল মিছন ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ এইবিলাক কেনেকুৱা কাম হৈছে প্ৰমোদ বড়োৰ দিনতো বহুত কাম দিছিলে দিছপুৰৰ পৰা সেইখিনি কামবিলাক কিমান প্ৰগ্ৰেছ হৈছে হোৱা নাই মই এইটো ৰিপৰ্ট ল'ম মুঠতে 24, 25, 25, 26 দুটা বছৰৰ PWD দুটা বছৰৰ ফাইনান্স কমিশনৰ পইচাটো ক'ত কেনেকৈ ব্যৱহাৰ কৰিছে দুটা বছৰৰ 24, 25, 25, 26 স্যার প্রমোদ বড়ুৱে কৈ আছে যে যিবিলাক প্ৰমোদ বড়ুৱে চাকৰি দিছিলে ফাইনান্স এপ্ৰুভেল থকাৰ পিছতো আপোনালোকৰ মানে পইচাৰ ধান্দা কৰি তেওঁ চাকৰিবিলাক ৰেগুলাইজ কৰে এইবিলাক বাদ দে প্ৰমোদ বড়োৰ দিনত BCDC সেক্ৰেটাৰী কথা হৈছেতো আৰু পৰেশৰ কথা হৈছে ইহঁতে যদি জেনুইনলি সঁচাকে যদি চাকৰি দিছে ইয়াৰ আমাৰ ক'ব লগা কি আছে কিন্তু ইহঁতে যে চাকৰিটো ঠিক ঠাক হোৱা নাই ঠিক ঠাক কৰিব পৰা নাই এইটোহে আমি ৰেগুলাৰ কৰিবৰ কাৰণে আইনগতভাৱে এইবিলাক চাকৰি দিয়াটো হৈছে না হোৱা নাই এইটোহে আমি চাইছো ফাইনান্স কমিশনৰ ফাইনান্সিয়েল এপ্ৰুভেল নাই যদি ফাইনান্সিয়েল এপ্ৰুভেল আছিলে কেলে ইহঁতে বেতন পোৱা নাই ইলিগেল যদি হৈছে নাপাব লিগেল পাব গেষ্ট হাউচত যিবিলাক চাকৰি দিছে আগতে কিছুমানক মই কন্ট্ৰেকচুৱেল দিছে কিছুমানৰ ফিক্স পে দিছে এইটোৱে এতিয়া ইহঁতে পাৰ্মানেণ্ট হ'ব বয়স নাযায় BTCৰ মানুহ বয়স নাযায় পাবই